Miranga Amni jiwa perbu Domona legese Miranga Amni jiwa perbu Domona legese Daha negiri राजा यीशु मसीह है, इसलिए जाएंगे सबको बताएंगे एक ही राजा यीशु मसीह है। हालेलुया आमीन हालेलुया हालेलुया आमीन हालेलुया हालेलुया आमीन हालेलुया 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 Yesus Kristus ni गोजोननायखौ जासिग्रोबाय गोजोन्थों। बे समाव आलासि सिनायथि आरो नाजावनो लानाय हाबाफारिखौ जोंनि गेजेराव सफैनो हादों आरोबाव हम मिशन सेक्रेटारि सार सन्जिब इसवारि बिथांखौ दसे सम गसंनो खावलायबाय। आरोबाव जोंनि गेजेराव सफैनो हादों सार उपेन बसुमतारी एकाउन्टेन्ट बिबिसि सारखौ दसे सम गसंनो खावलायबाय। आरोबाव जोंनि गेजेराव सफैनो हादों मिस्टार सत्यनाथ बरगयारी आदिखौबो दसे सम गसंनो खावलायबाय। आरोबाव कस्टल फेल'शिपनिफ्राय सफैनो हादों मिस्टार सिरिस नार्जारी आदिखौबो दसे सम गसंनो खावलायबाय। दे आखाइ खबना हो दे एसे खम जाथारदों। जोङो थांबाय थाबावनि आरोबाव जोंनि गेजेराव जोङो मोननो हादों रेभारेन्ड अजेन बरगयारी एक्स प्रेसिडेन्ट बिबिसि। थेंक इउ। आरोबाव जोंनि गेजेराव सफैनो हादों रेभारेन्ड बिरहां बसुमतारी एरिया पास्टर बिबिसि। आरोबाव उनावहाय दे बिथाङा नंथौ। आरोबाव जोङो मोननो हादों क्रस मेमरियेल हस्पिटालनिफ्राय सफैनो हादों सार्जारि नोङो मिथिगौ
सोर बेसेबां नोंनो होखो माबोरै होखो बे गासैखौबो नोङो मिथिगौ आफा इसोर आफा अब्लाबो जोङो नोंनियाव प्रार्थना खालामदों मानोना नोङो जोंनि गोसोखौ नायोखाय जोंनि बे होनायफोरखौ नों अननानै नाजावदों जायहा जेरैबायदि साननानै नोंनो लाबोआ मानो नोङो गोथार इसोरखाय नोंनियाव प्रार्थना खालामदों नों बे दानखौ आशीर्बाद खालामदों जायहा जेरैबायदि होबाय नों साफ्रोमनिबो जिबनाव नों आशीर्बाद खालाम जाहाथे जोङो बेबायदिनो नोंनि रायजोनि थाखाय दानफोरखौ होनो हाफायनाय बायदि जानो हागौ दुखिया हावरिया सोरबा नोंनो दान होनो हायाखै बिथांमोनखौबो नों अनदो जाहाथे जोङो नोंनिफ्राय मोननायखौ गोसोखांनानै नोंनो होनो गोरों जानाय बायदि इसोर आफा जि खामानिफ्राव बे दानफोरखौ बाहायगोन बेयाव नों बोर गोनां खालामदों आरो जोंनि गासै बाखि सम नोंनि आखायाव गथायनानै जिसुनि मुङाव बियो आमेन China, we the sun,
जारिमिन जागायनाय 1970 बेनिफ्राय 2020 फरायनि नम्बर 3 बुरिजार गिर्जानि ख्रिस्ट सिबियारि सुबुंफोरा गिबियाव गोबाव बोसोर समनिफ्रायनो नम्बर 1 बुरिजार गिर्जायावनो ज'है रंजा बाजा इसोरखौ बाख्नायबोदोंमोन सिबिबोदोंमोन गोबाव सम बेबायदिनो सोलिबोबाय थानाय समाव 1969 मायथाइयाव माखासे नखरनि फोथायारिफोरा सावरायो दि नम्बर 1 बुरिजार गिर्जायाव गोबां नखरफोर एरलांबाय सुबुं सानखोआबो एरबोनो हमबाय माब्लाबा सानसेनि समाव एना एनि जानो हागौ बेनिखायनो रंजा बाजा ग्रें ग्रेङै सोलिबोबाय थानाय समावनो रायज्लायनायनि गेजेरजों बिदाय लानानै फैनाया गाहामसिन जागोन होननानै सानज्लायो बे सावरायनायाव गिबि गिबियाव गोबां जेंनाफोर नुजाथिदोंमोन नाथाय थिरां खालामखायासै गिबि गिर्जानिफ्राय बिदाय लानानै फैनायानो स्रा जासिगोन आरो उदां गंसे गिर्जा लुखांनो थिक खालामासै सानज्लायनाय बायदि थिरांथा लानायजों 1970 मायथाइयाव गिबि गिर्जा नम्बर 1 बुरिजार बेप्टिस्ट गिर्जानिफ्राय गानानै फैयो आरो नम्बर 3 बुरिजार बेप्टिस्ट गिर्जा मुं लानानै गंसे उदां गिर्जा न' गायसनो बे गोदान गिर्जा गायसनजेननाय समाव गासै 13 नखरफोरल' दङमोन बे नखरफोरनि मुंखौ गाहायाव होनाय जाबाय आं फारि फरायलांनो आखायाव लाबाय लेट जगेन्द्र मोसाहारि लेट बामन सिंह नार्जारि लेट बानाराम मोसाहारि श्री हेमन्त मोसाहारि लेट सुरेन बसुमतारी लेट रिसेम मोसाहारि श्री धन सिंह ईश्वरी लेट मोहन सिंह नार्जारि लेट हरसिंह नार्जारि लेट बन्दा नार्जारि लेट दालसिंह सुमफ्रामारि लेट रामेश्वर सुमफ्रामारि लेट महर सिंह नार्जारि बे 13 नखरफोरा खौसे जानानै नम्बर 1 बुरिजार गिबि गिर्जानिफ्राय बिदाय लानानै 1970 मायथाइयाव नम्बर 3 बुरिजार गोदान गिर्जाखौ गायसननाय जायो नम्बर 1 बुरिजार बेप्टिस्ट गिर्जानिफ्राय गानानै फैनायाव इसोरखौ खुलुमनो गिर्जा न' लुनो हा नांगौ जानानै फैनायाव गोदान गिर्जा न' लुनो थाखाय मानगोनां श्री धनसिंह ईश्वरी बिथाङा गावनि बिथा हाखौनो आधा बिगा हाखौ गिर्जा लुनो हगारनानै होयो बिथांनि हगारनानै होनाय हायावनो गिर्जा न'खौ रायजोफोरनि राङारि मदद होनायजों मावनो गोनां हाबा मावनायाव श्रमदान होनानै गासैबो हाबाफारियाव हेफाजाब होनायजों 16 मु 24 फुट गोलाव 8 मु 12 फुट गुवार जखानि जिगाबनि गंसे न' लुखाङो बे गिर्जा न'खौ लुखांनाय उनाव नम्बर 3 बुरिजार बेप्टिस्ट गिर्जाखौ दैदेनलांनो दैदेनगिरिफोर नांगौ जानायलाय गिबि गिबियाव गाहायाव होनाय व्यक्तिफोरखौ 1970 मायथाइयाव गिर्जानि दैदेनगिरि सायख'नाय जायो आरो बिथांमोननि गेजेरजोंनो दैदेनबोनाय जाजेनो हाल' दाबो जोंनावहाय दङ लोगोसेनो जों दिनैहाय बिथांखौ नुनो हादों जोंनि हांख्रायनाय बायदि फैदों बिथाङा श्री कलेन बसुमतारी गावब्रा दङमोन जोंना बे समावहाय लेट जगेन्द्र मोसाहारि नेहाथारि श्री आरेन्द्र नार्जारि भराली लेट बामन सिंह नार्जारि बेनिफ्राय चौकीदार श्री धनसिंह ईश्वरी बै समाव फालकनिया दंमोन श्रीमती बायनी श्री मोसाहारि भराली लेट साबेश्री मोसाहारि मुंख'जानाय 13 नखरफोरजों गायसनजानाय गोदान गिर्जा न'खौ फोथारनो थाखाय थि खालामनाय बादि 1970 मायथाइनि मार्च दानाव गवालपारा बर' बेप्टिस्ट चार्च इउनियननिफ्राय आफादगिरि लेट सुरेन नार्जारि आरो नेहाथारि लेट आगन सिंह नार्जारि बिथांमोनखौ हांख्रायनाय जायो आरो मानगोनां लेट सुरेन नार्जारि आफादगिरि बिथांनि आखाइजों
गिटाखौ हास'नाय जायो आरो गोदान गिर्जा न'खौ हरबुनि मुङाव बेखेवो आरो फोथाया आरो फोथारनाय जायो। बे दिननिफ्रायनो GBBCUआ जोंनि नम्बर 3 गुरिजार गिर्जाखौ मिशननि गंसे गिर्जा महरै गनायथि होयो आरो गिर्जानि साफ्रोमबो ख्रीष्ट फोथायारिफ्रा रंजा बाजा ज'ज'है इसोरखौ खुलुमबोनाय जादों। माखासे बोसोरनि उनाव गिर्जाखौ जौगाहोनायनि थाखाय नोजोर बोनानै गिबि गिर्जानिफ्राय बिदायनि समाव मोनबोनाय 120 रांजों आरो नखरसेयाव बोसोरसेयाव 10 केजि माइ खांनानै जमा खालामनानै बे माइखौ देरिया होनानै जमा खालामबोनाय जादोंमोन। देरिया होनाय माइया जेब्ला 15 मनसो जायो बे समाव गायसनजानाय गिर्जा न'आ बोरायलांना नष्ट जानायखाय गोदानै गंसे गिर्जा न' लुखांनो थाखाय हा नायग्रोनो गोनां जायो। बे समाव आमथिखायाव गोदान हा खुलिनायाव गिबियाव गिर्जा न' लुनो हगारनानै होनाय बिथां श्री धनसिं ईश्वरिया गावनि बिथा हा 2 बिगा 40 लेसा हाखौ गासै 5 मन माइ लानानै गिर्जा न' लुनो दान होलाङो आरो बिथाङा जोंनिफ्राय बिदाय लानानै आमथिखायाव थाङो। गिर्जा न' लुनो हा मोननाय उनाव गंसे गोदान फ्रेम बाथामनि न' लुखांनो थिक खालामो। रंजाथाव बाथ्रादि बे समाव मण्डलियाव गोबां दंफां हाग्रा आरावलाफोर दंखायोमोन। हाग्रानिफ्राय साल दंफां गलाय लाबोनाय जादों। गिर्जानि मानसिफ्रानो बाथामफोरखौ हानाय जायो। बिथांमोननि हेफाजाबाव फ्रेम बाथाम न' लुनायाव खस्थ' जायाखै। थिरां खालामनाय बादि न'खौ लुनो 2 नम्बर थुक्राझार गिर्जानि लेट सुवारु नार्जारि आरो 2 नम्बर थुक्राझार गामिनिनो लेट गबिन्द बसुमतारी मोननि आखाइजों लुखांनाय जायो। बे लुखांनाय नैथि गोदान गिर्जा न'खौ बेयाव GBBCU दानि जि जोंनि BBC बेयाव मावग्रा आफादगिरि लेट सुरेन नार्जारिनि बिसौबो आफादगिरि बावमोन। बिथांनि आखाइजोंनो बेखेवनानै फोथारनाय जायो 1983 आव। बे गिर्जा न' लुखांनायाव अनुमान आं फिक्स होजोबनो हायाखिसै खिन्थु 6000नि एसे गोजौआव थांदों। बेनि उनाव आखायाव थाबावनाय रांखौ देरिया होनानै फेहेरबोबावनाय जायो आरो बेबायदिनो फैयै फैयै मण्डलाव नखर आरो सुबुं सानखोआबो एरलांनायलाय 1995 मायथाइयाव जोंनि नम्बर 3 गुरिजार गिर्जानि बैसोआ 25 बोसोर जानायलाय इसोरा जोंखौ अननायजों दैदेनबोनायनि थाखाय हामबाय होनो बिफा इसोरखौ गौरब खालामनो रुपाथि रंजामा सिलभार जुबली खुंनो सावरायो आरो थांखि लानाय बायदि 1995 मायथाइनि मार्च दानाव 25 बोसोरनि रुपाथि रंजामाखौ खुङो। बे रंजामा खुंनायाव इसोरनि राव बुंथिगिरि हिसाबै लेट सत्यनाथ बसुमतारी इभान्जेलिस्ट बिथांखौ हांख्रायनाय जायो आरो बे समनि गाहाय आयदाया गांसेनि जहन 5 मालाबनि 17 सारियाव लिरनायफोरखौ जोङो बिथांनो हरदोंमोन। गासैबो इनाय मावनायानो फा। बे मख'जानाय आयदाखौ जोंजों हांख्रायजानाय गाहाय आलासि बिथांनि गेजेरजों 25 बोसोरनि रुपाथि जुबलियावहाय जोंनि मण्डलिया गोबां सोलोंनो हादों। बेयाव नुजाफैनाय साफ्रोमबो गोबां इसोरनि आशीर्बादखौबो मोनलांनो हादोंमोन। गोबाव सम सोलिबोनाय उनाव सुबुं सानखोआ बांसिन जाबावनायलाय गिर्जा न'आ जायगा थोआ जायो। बेनिखायनो साननो गोरों सोरनि बिसाफ्रा सानखांनानै रायज्लायो दि आरोबाव गंसे गोदान गिर्जा न' गंसे फेदेरबावनो थिक खालामो। बेबादिनो थांखिनि उनाव गोजाम गिर्जा न'नि दानि बे गिर्जाया खोलाथिंजाय थानाय हायावनो लुखांनो थामथिम खालामनाय जायो। सानज्लायना थिक खालामनाय बादि गोदान गिर्जा न'खौ 50 फुट गोलाव 28 फुट गुवार जखानि लुनो थाखाय थि खालामो। बे गिर्जानि खामानिखौ मावजेननो थाखाय थांनाय 5/3/2005 अक्ट' खालि मानाव गेदेर रेभारेन्ड अर्जेन बरगयारी बिथाङा बे समाव हम मिशननि एस'सियेट सेक्रेटारिमोन। बिथांनि आखाइजों गोदान गिर्जा न'नि खुन्थियाखौ गायसननाय जायो। बे गिर्जानि हाबाखौ ख्रीष्ट फोथायारिफोरनि गोबां हेफाजाब अनसुंथाइ होनायजों मावख्रुबबोनायजों लुलांनाय थानाय जायो।
लुबाय थानाय समाव रांनि आंखाल जानायाव सम सम दोनथ'नो गोनां जानानै फैयो बेबायदि अलखद समाव मानगोनां सार रेवरेवा नार्जिहारि EMBTC बिथांनियाव जोङो बे गिर्जाखौ लुखांनो थाखायहाय एसे रां अनसुंथाइ बिहैनायाव बिथाङा 50,000 रां जोंनोहाय हरदों आरो बेजों लोगोसे मानगोनां नब बसुमतारी बिथांजोंबो रायज्लायनायाव बिथाङाबो 10,000 रांखौहाय जोंनोहाय हरदों आरो बेनि उनावहाय मिसनावहाय जेब्ला रिदिना फैदोंमोन मिस रिदिना बिथाङा जोंनि गिर्जायाव फैदोंमोन आरो जोंजों रायज्लायनायाव अलखदखौ नुनानै मिथिनानै बिथाङाबो 10,000 मण्डलि लुनायाव हेफाजाब जाथोंसै होननानै आखाइ फोलावनानै जोंहाय होलांदों आरो बेबायदिनो जोंहा जेब्लायबो थांलाय फैलायाव आरो इसोर सेवा खालामनायाव बाहागो लाफायबाय थाग्रा बिथां बाबुलाल बसुमतारी बिथाङाबो बे गिर्जा न' लुनायावहाय 10,000 रां दान होलाङो बिथांमोननि बेबायदि रां अनुदान होनायाव जोंनि गोदान गिर्जा न' लुनायाव गोबां हेफाजाब जादों आरो गिर्जा लुखांनाय हाबाया जाफुंसारदों बे गिर्जा न'खौ लुखांनायाव गासै 10 लाखनिबो बारा जोंनिया बे थाखाया खरस जानानै थांदों बेबायदिनो 3 खेबनि गोदान गिर्जा न'खौ 12 बोसोरनि उनाव लुखांनाय हाबाखौ फोजोबनाय जायो आरो बेनि उनाव थांनाय 26/11/2017 अक्ट'खालि मानाव गेदेर श्री नवीन बसुमतारी आफादगिरि BBC बिथांनि आखाइजों गाजा गोमजायै रंजानानै लुखांनाय गोदान गिर्जा न'खौ बेखेवनाय जायो बेखेवनाय फारिलाइ खालि इसोरनि गाहाम बाथ्राखौ मानगोनां मिस्टार प्रसेनजित बसुमतारी बिथाङा बिश्व सेक्रेटारि हम मिसनावहाय दङमोन बिथाङा लाबोयो आरो बे फारिलाइयाव BBCनि गासै अफिस स्टाफ गासै दालाय आफादनि अफिस स्टाफ रेभारेन्डफोर प्रचारिकाफोर प्रसारकफोर इउथ प्रमटार्सफोर आरो गासै इसोरनि हाबा मावग्राफ्रा BBCनि सिङाव थानाय गोबां गिर्जानि दैदेनगिरिफ्रा हांख्राय जानाय बायदि बयबो फैयो आरो बाहागो लाफैनाय गासै इसोरनि फोथायारिफोरजों खौसे जानानै नाम्बार 3 बुरिजार गिर्जा जुबुली सारी मिनारी गोल्डन जुबुली जुबुली सारी मिनारी गोल्डन जुबुली रंजाखांदो गोसो मोदोमजि खुसि बावनाय अननाय मोननाय गोजोनलायदों जोंनि गोसोआ ओइ बे सनाथि रंजानाया जुबुली जारिमिनारि गोल्डन
साफ्रोमखौबो आं गोसोसिमजों हामलायना बुंदों इसोरनि बाइकखौ गुसुंब्लाबो बारा गोलावबो लाबोनाय नङा मानोना टाइमा थांगासिनो दं बेनिखायनो सिगाङाव नोंथांमोना अननानै आंनि थाखायबो आर'ज खालामदो एसे जों गोसो होनानै आर'ज खालामनायनि इसोरा दैदेननाय बायदि परामर्श होनाय बायदि प्रार्थना खालामदो बोलोगोरा गोजौसिन प्रार्थनाय आफा इसोरखौ हालुंख्रानि सोरजिगिरि ब्रह्म सानबाय नोंनि अननाया जोबनो गैया फोरबोनि बाइकखौ जों सोलोंनो थाखाय जों थामथिं जादों आफा जिउनि गुरगुनाय जौगाखांनाय थाबायनाय नोंजों दैदेनजानाय गोख्रों जानायनि सोखाजानायनि माबोरै नोंजों थाबायनानै मण्डलिखौ लाखिनांगौ बै थामथिं जानानै थानांगौ नोंजों थांफानो बेफोर बिसयफोरखौ जों एफा एफा शास्त्रनि गेजेरजों सोलोंबोनि फोरबो नों गथायबाय नोंनि सासे बासायग्रा नार्स डक्टर ख्रिस्ट'नि आमेन फोरबोनि जिउआ आंजों दं हावरियाफोरनो गाहाम खोथानायखौ खोथानो थाखाय बियो आंखौ अभिषेक खालामबाय बे जोबजानायफोरनो गनायखौ जोबजानायफोरनो गनायखौ आरो खोनारोङै खानाफोरनो नुनो मोनफिननायखौ खोथानो नै फोरबोनि जिउआ आंजों दं हावरियाफोरनो गाहाम खोथानायखौ खोथानो बियो आंखौ अभिषेक खालामबाय बे जोबजानायफोरनो गनायखौ आरो खानाफोरनो नुनो मोनफिननायखौ खोथानो नाग्लिजानायफोरखौ गहोनो आरो फोरबोनि हामजानाय बोथोरखौ खोथानो थाखाय आंखौ थिनहरबाय शास्त्रआव गावनो बुंना लादों जिसु ख्रिस्ट'आ मानि थाखाय फैदों बेयाव होनदों बियो जोबजानायफोरनो गनायखौ आरो खानाफोरनो नुनो मोनैफोरखौ खोथानो नाग्लिजानायफोरनो गहोनो नाग्लिजानाय खाना जोबजानाय बन्देजनिफ्राय गनाय खाथब जानायनिफ्राय गनायखौ फख'नो फैनाया खाथब जानायनिफ्राय गनायखौ खोन्थाना फैनाया जिसु ख्रिस्ट'आनो बे जोंनाव थानांगोन बे जोंनाव थाब्लासो जोङो बे जुबिलि खांनायावबो जुबिलिखौ खुंनायावबो बेसेन गोसा जागोन जुबिलिखौ खुंनायावबो मिनिंफुल जागोन खारन जिसु ख्रिस्ट'आ जोंनाव थायाब्ला जों गनायखौ मोननो हानाय नङा पापनिफ्राय देरहानायखौ जों मोननो हानाय नङा नारसिन जानायनिफ्राय गनायखौ जों मोननाय नङा आंबो एक समाव पापनिफ्राय गनायखौ मोनाखैमोन नारसिन जानायखौ मोनाखैमोन नारसिन जानायनिफ्राय गनायखौ मोनाखैमोन
저런 뭔데 소동만 하고 नोंथांमोनाबो बनदे सदोंमोन जों बनदे सदोंमोन बे बनदे सोंनाय सख'नाया जिसु ख्रिस्टआसो सोखादों आर्थिक शारीरिक बेबायदि बनदे सदोंमोन आं नोंथांमोननो खोन्थाबाय थायो मा गेजेरावबो खोन्थायो आंहा गोबां बेमारजों नाग्लिजादों होननानै बुंदों सान्ति गैयामोन बनदे सदोंमोन सैताननि बनदे सदोंमोन गाज्रि जानानै दं दै बिसार खालामनानै दं गाज्रि जानाय दं गाज्रि लोंनाय दं नोंनि लामाजों थाबायनो हायाखै थाखा फैसाबो गैया फोरोंबाफा नों बेखौ मिथिहोगासिनो दं आफा गारि लागासिनो दं अमाफोर बायदि गारि लादों बेफोरखौ नों मिथिहोगासिनो दं अ आफा जिउनि नाजानांबाया बे लामा लानानै आं बे हाबिबार हालिया हालियो मेंबा जोंनि गोसोखौ